그 मोनसे बैसागु लोगोफोर राङाफारा खांनो जों बेरायनो थांगासिनो दं माबा मोनसे खोन्थागोन दा बिदि बिथांमोना बिदिखौ बिराद मोजां मोनगौमोन दा आं माबा मोनसे लोगोफोर जोंहा लाखौफोर थेनो जायफोर बिथिंनि भिडिअ बिराद थिगथिनो जायगा जायगाखौबो नोंनो इथाफोर फोदां दङ हटेल थाखाया मा होनो आंखौ बुंगोन माबा मोनसे दोन जायगाफोरखौ बेफोर बार हाजोआव फैदों हटेल थाग्रायावनो हटेल मा होनो जायगायाव फैदों देखाय नोंगोना नोङा फोरमायथि आंना बिराद खस्थ' जादों माने गरम बोथोर जानांगोन लामा बोथोराव बिदि खाबाय खानाया आन्दायलांबाय थादोंनो हटेलावनो बिराद मोनबाय हाजोआव बेरायफैफिनबाय फैबाय थानाया माबा मोनसे जानो हागौ नोगोराव बिथांमोना नंगौना नङा जायगा हाजोआव लामा बिथिं बेरायना फैदों नोंनि बेरायनो फैगासिनो दङ आं माबा मोनसे जायगा बाख्रा बुंबानो लानांगौ गेलेर दङ गेलेर फैदों हाग्राबारि गोदा हाजोजों बिराद खान्दा क्लाब मोनसे गोनां जाथियाव गोनां फैथारानो हाखाराखै बिराद मोनबाय हाजोआव बेरायनो फैफिनबाय थानाया माबा मोनसे जानो हागौ हाजो खोनोनि थाखाय जायगाया नायना लादों मिथिबाय नै लोगोफोर जोंनि हाजोआव मा बुंदोंनो न'फोरनि थाखाय बे दिनै न'फोरनि हाजोआव माथा गोलैदों गोनांखा हौवासानि लोगो मोनबायखानायाव मोनदोंमोन लोगो मोननो हादों थाखाय नायदों बयबो नायदों बिदि बिराद जोंनि जायगाखौ खथि खालामनो हायाखै नायग्राफोर दङबाथाय गोबांथा लाना गोरि हाजोआवनो बेरायगासिनो न'फोरनि सिंथिं मोनाब्लाबो जों जानो हागौ गोलोम बोथोराव फैबाय गोलोम बोथोरनि हाजोआव बेरायगासिनो थानो हायाखै माबा मोनसे गोबां जानो हाना नङा हौवासानि हिनजावसा लाग्रा मोथां मोनसे बुआवनो बेनि थाखाय आं गोरों मोनाबो मादा मोनसे जाखाबाय बिराद मोनबाय दङ जोंनि थाखाय हाजोआव बेरायगासिनो दं नै बैसो गोदौ बिराद गोराथार जाखोनो हाखाराखै एथ'बाबा बिराद गोदौ मानसिफोरा बयनो खालामना जानायखौ मोथां मोनसे बुआवनो बेनि थाखाय आं गोरों मोनाबो मादा मोनसे जाखाबाय बिराद मोनबाय दङ जोंनि थाखाय हाजोआव बेरायगासिनो दं नै बैसो गोदौ बिराद गोराथार जाखोनो हाखाराखै